नोलोबारि बियाब बाथौ थानसालि लांगोनायाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 33थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो लाइ खुन्थिया गायसनबाय। फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 28, 29 आरो 30 खालाराव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जथुम्माखौ खुंफुंनो साखाफारा जादों जिल्ला बाथौ गौथुमा। सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंनो लानाय हाबाफारियाव लोब लोब बाहागो लानो खावलायदों जिल्ला गौथुमनि आफादगिरिजों लोगोसे नोलोबारि आन्चलिक बाथौ गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोनहा। आं गिबियावनो नोंथां पर्टेल बिबानगिरि बिथांमोननि सिमांनि खुलुमनायखौ आं जासिहरबाय। नंगौ एसे आगुयै जोङो बे जिउआ उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जिथु जानो गोनां 33थि बोसोरारि जथुम्माखौ बे नोलोबारि बियाबाव खुंगोन। दा खुंनायाव दिनै बेनि जात्रा हिसाबै जागायजेननाय हिसाबै लाइ खुन्थिया गायबाय। बे लाइ खुन्थियानि नेरसोन हिसाबै थालांगोन। बेयाव जे मोनसे आफाद जागोन बेखौ आं रायजो राजाखौ मिथिहोदों। बे लाइ खुन्थियानो खुन्था होगोन। बेयाव मोनसे गिदिर मोनसे कनफारेन्स जागोन। माब्ला जागोन बेयो फैबाय थानाय 2024 सननि जानुवारि दाननि 28, 29, 30 अक्ट'खालि सानथामनि हाबाफारि लानानै जागोन। उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि जि बोसोरारि जथुम्मा बेजों लोगोसे मा हाबाफारि जाफागोन बेवहाय जोंहा मेनलि जोंहा डेलिगेट सेसन जयो नालाय देग्लाय जोंहा बेवहाय मडेलिटिया मोननै रोखोम जाबाय। सेथि खलब डेलिगेट जागोन, नैथि खलब डेलिगेट जागोन। सेथि खलबा जोंहा उदालगुरि माइदांगुरि जालांगोन बे फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 10 तारिखआव। बिनि उनाव 28, 29, 30 तारिखआवहा बे नैथि खलबनि जोंहा डेलिगेट सेसन जागोन। बेयाव अनलि फर जों धोरोमनि मेटारावसो जों डिसकास जागोन। डेलिगेटआ गिबिसिन जागोन सेथि खलबा गिबिसिन जागोन। धोरोम हिसाबै जिथु हारिमुआबो खोब नांफानानै दङ धोरोमजों। दा बे हारिमु बिथिङावबो बे हाबाफारियाव सावरायनाय जागोन। कारन बेखौनो बुंदों मा हारसायै बुंदों मा संस्कृतिया धर्मनि बिहिन जानो हाया आरो बे धर्मआसो संस्कृतिखौ जोनोम होदों होननानै जों मिथियो आरोखि। बेखायनो धोरोमजों संस्कृतिया हदायनो लोब्बा दंखायो। जिल्लानि धोरोमारिफोरखौ मा खावलायगोन दा फैबाय थानाय बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय? दा बिथांमोना जुदि बाथौ धर्मखौ गमामायैनो जुदि गोसो सिंनिफ्राय आजावदोंब्ला हारिमुआबो बेजों थाफाखागोन। रायजो राजानिसिम मा खावलायहरगोन? दा बेखौनो बुंदो दा धोरोमफोर लानाय लोगो लोगोनो बे हारिमुआबो फैफागोन नालाय। दा बेखौनो धोरोमफोर लाबानो हारिमुआव फैफागोन। दा बेखौनो आं खावलायो आरोखि। गोदान आदबजों जिथु खुंनाय जागोन दा माबायदि खुंनाय जागोन? दा बे माबायदि खुंगोन दा जोंहाबो नलेजआ एसे खम फैदों। बेनो फार्स्ट जागोन जिल्लानि बिथोरावहा बे नोलोबारि बियाबा एरै मडेल खुंगोननो। दा जोङो खोन्थाबाय थादों। दा जोंबो एसे लाबाय थादों। जेरै 1 नम्बर मडेल फैबाय मा बे डेलिगेटखौ मोननै रोखोम खालामनाया, खलब मोननै खालामनाया, से आरो 2। सेयावहा अनलि फर बडि डिजल्भ एन्ड फर्मेट बेल' जागोन आरो गुबुन डिसकास जाया। आलासि महरै दाबो जों सावरायनो गोरोब जाजोबाखै। सावरायगोनसो जों। मोनबेसे दख'राफ्रा बेयाव बाहागो? बेयाव गासै 22टा आन्चलिक 22टा आन्चलिकनिफ्राय खमसे खम 10,000 बा 11,000सो जों बे बाथौ सिबियारिफ्रा बेवहाय बाहागो लागोन। बेबायदि हाबाफारियाव खोब लाइमोनफोरनिबो गोनांथि दं। जिहेतु जोंहा बे मेन बडिनिफ्राय जोंहा मोननै उइंस दं। मोनसे जाबाय लाइमोन आफाद आरो मोनसे माइनाव आफाद। दा बे मेन बडिया फैनाय लोगो लोगो लाइमोनाव फैफागोन, माइनावआव फैफागोन। बिखेक बेयाव लाइमोनफोरनि थाखाय जुनियायै जर'खायै माबा मोनसे दा बिथांमोना गावबा गाव बे सेमिनार टाइप जागोन। गावबा गाव जों डिपार्टमेन्टआव अर्डार होखानाय दङ। माइनावा माइनाव जागोन, लाइमोना लाइमोन जागोन। खिन्थु मेन जाबाय बे मेन बडिया। उदालगुरि जिल्लानि अनगायै गुबुन जिल्लानिफ्राय गुबुनखौ दाबो हांख्रायनाय जायाखै। फैनोबो हागौ बे आरो। रायजोफोरनिसिम मा खावलायहरनो सानगोन? दा आं रायजोफोरखौ बेखौनो खावलायो आरो बिथांमोननि रिकुवेस्ट बायदियै जोङो बे डिस्ट्रिक्ट कनफारेन्सआवहा बयबो लैहोर फैनांगौ। जोंनि जुदि आब्रुथि खौसेथिखौ जों दिन्थिनांगौ गुबुन हारिनि सिगाङावहा। आरो जितु बे एरिया जाबाय माल्टिपार्पस एरिया। दा बेवहाय जोंनि खौसेथिखौ कमप्लिट देखायनाया जोंनि थाखाय मेन उद्देश्य जागोन आरोखि। बेखायनो जोङो बे खलबखौ जों आजावना लानाया। गौथुमनि जिथु बोसोरारि जथुम्मा नोलोबारि बियाबनि नैबे थावनियाव जानो थांगासिनो दं। बिनिनो गिबि खुन्थियाखौ दिनै गायसनजोब्बाय। बानजाय आफाद हिसाबै बेसेबां प्रिपेयार जानानै दङ बेयाव? गिबियावनो आं खुलुमबाय। नैथियाव बे पर्टेलखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसोनि
हामलायनाय बावहरबाय आरो सिबिनायखौबो जासिहरबाय। दा दिनै जोङो गिबिसिन फैबाय थानाय उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि जिथु 33थि बोसोरसालि जथुम्मा बेजों लोगोसे नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनिनो 35थि बोसोरसालि जथुम्मा जफानाय जागोन आरो बेखौ जों जयै खुंगोनखाय दिनै जोङो नैबे बे थावनियावनो जोङो माने गाहाय खुन्थाखौ जों दिनै गायसनबाय आरो बे गायसननायाव जोंहा माखासे बिबान दङ मावनांगौ। बे हिसाबै जोङो सानदों जे जोङो गुबुन गुबुन जायगायाव जेरैबायदि जादों बे जथुम्माफ्रा बेनिख्रुइ जों साबसिन खुंनो हायो नामा बेखौ मोनसे नोजोर बोनाय जादों। बेखायनो जोङो जोंनि ओनसोलनि जिथु बिबानगिरिफोर दङ बिथांमोना एकदम गाजा गोमजायै माने मावफुंनो आखायाव लादों आरो गोसो होथाबनानै बिथांमोना गाव गावनि खामानिखौ नेवसिनानै दासिमबो ओंखारगासिनो दं। बे हिसाबै आं आफादगिरि हिसाबै माने बानजाय आफादनि आफादगिरि हिसाबै आंहा मोनसे मिजिं दं जे बे माने बोसोरसालिया जथुम्माया माने गाजा गोमजायै जोङो माने मैखोमै खुंना हरनो हागोन होननाय आंहा मोनसे फोथायनाय दं आरो। धोरोमनि सावरायनायजों लोगोसे आलादा माबाफोर बेबायदि हाबाफारि दंफादेरबावो नामा बानजाय आफादनिफ्राय? दा बे बेलायाव माने माखासे हाबाफारिया जाहैबाय माने जिल्लानि दारै जाहैगोन। दा अब्लाबो जोङो बेवहाय माखासे जोंनिफ्राय सायख'जानाय माखासे हाबाफारिखौ सोसननो हायो नामा बेखौ नोजोर बोनानै जोङो बेयाव सोसननो नाजानाय जागोन आरो। एक्जिबिसन बायदिसिना बेफोरबायदि थानायनि बेवहाय जोङो माने गाजा गोमजायै खुंनो लानायलाय जों बेयाव मोनसे एक्जिबिसनबो लानाय जादों आरो बे एक्जिबिसनाव जोङो हानायसिम मा माखौ लाबोनो हायो लोगोसे आरो आं बेखौबो खावलायगोन जुदि ओनसोलाव सोरबाफोर माबाफोर दिन्थिनो गोनां दिन्थिथावना जुदि दङब्ला बिथांमोनहा अननानै बे जोंनि एक्जिबिसनाव फैगोन आं बेखौ खावलायगोन आरो लोगोसे जोंनिफ्रायबो जोङो बेबायदि जोंनि मोनदांनायखौ जों हांख्रायहरगोन। थेंक इउ।